Mukthang TV nai tong khapang ta hote bukuk songa pulana khaka hamya foro sengtini mandai gorga chomuni stadium bo phai sok paijak tini oro yot jongi dipramo thani yot jongi tini oro mass gathering ngani thangai tongo ama haikene seng oro ni warriors eba youth ni sengkar bo singkok sanan bagai chai tong jai pulan lamcho sadana Mukthang TV balaina hambai sani sinung kisa pula sagra de ang Central YTF ni working president Jitendra Burma sar lai thangai to seng nuka asto balo aro to waling sir cross khai go uku lakya fia tini tamong ge tesa khanyo ha youth rock tini or gathering khai naka belai khen ang mani question norni thani obono norni bisinti kaisen kok kachana musungo jeng o je choba obongkha bobagra sasini chobaya o choba buri rokni simi chobaya o choba যারা সিনিয়র তনে বড় নিছি চবাইয়া ও চবা শিকলা রংনিব চবা যারা সরঙ্গি টংনাই যারা ছাত্র যুবক বড় নিব ও চবানি বিসিংতৈ যিনি নাহারমুং কাইसेनो जों जेसेबानो खलायलायदि बोबाग्रानि दैदुलमुंनि बिसिंतै तामो बुरै तामो चला तामो सिक्ला जोंनि काइसेनो नाहारमुं आबंखा जोंनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड एबा जोंनि सेपारेट स्टेट अबनो नाहारिनो जों चबा खलायलायमा जागावो जों आस्तबलो जों खुनुका सारा त्रिपुरानि जत्त बोरै सिक्ला अक्रा जत्त मिलिलाय जों आजागाव फुरुंनानि ताइतो खाजे जोंनि नाहारमुं काइसेनो आबंखा ग्रेटर त्रिपुरालेण्ड ताइ तिनि ओ जे मान्दै गुरुमनि स्टेडियामो ओ जागाव जों जोंनि बिशेष खलायनाय जारा जुबक रक तिनि जों नुखा जुबक रकनो गोबां राजनीतिक बदल रक तिनि जुबक रकनो जत सामुंगो इउज खलायो फियाबा कोनो जागाव प्रायोरिटी रजागि हानै जों अनेक दिन धरे जोंनि सिक्लारानि একটা क्राइसिस बा একটা क्राइ जेता नाकि ओ सिपिएम नि आमालो बाहायनो सिक्लारानो शुधुमात्र इलेक्शन नि बागै बरनि सामुंनि बागै बर इउज खलायका फियाबा जत निस्लाय दिप्राय माखासेनि जुबक समाजनि बररकनो दिनै जों बिजेपि रनि जे नाहार मुंगो जों नुका 2018 आव बर काइसा कक सावैनो दिप्रासरनि बा सिक्लारानि बखानो पाइका जे बर जदिनो क्षमता फाइका अंकाय बर आकबो साका जे बेकार रकनो बसर 50,000 खलाय चाकरि रनाय जतनो बेकार समस्या समाधान खलायनाय दिनै जों नुका शुधुमात्र सिक्लारानो गोबां बररक राजनीतिको इउज खलायका शुधु बरनि क्षमता फाइनानि बागै फियाबा जों अबनो सानानाय जे जों शुधु क्षमतानि बागै सिमिया जों सिक्ला समाज अ जरानो सिनि जरा अ जरानो सिनि सामुं खलायनायनि जरा आबनि बागै जों सिक्लारानो काइसा मेसेज रानायो जे सिक्लारक सिनि जे त्रिपुरासरनि जे थिनानि सामुं खलायनायनि जागावो त्रिपुरासरक एगेन जिफानो जों उसुलि तंगलाक आबनि बागै जों सिक्लारकनि थानियो दिनै कताल खलायनाय दिनै बुबाग्रा जत सिक्लारकनो अकगन कसानानि बागै दिनै रिंजाखा आं कयथ खलायो दिनै अ प्रोग्रामनि बिसिंतै जोंनि जत सिक्लारक खा थांजावै तैसा जोंनि जे चबा सिनि जे थिनांनि बागै जे जों दाबो खलाय दंमोन अ चबाव जतनो दिनै फान बाक्सा खलायनाय जतनो सिक्लारक फान थनैनाय सामुं खलायनाय अ बाहायके दिनै कताल केस सिनिमुं बा खाव काहा फान सतनै तलाङै थांना आं कयथ खलायो आबन बागै दिनै अ जनसभा जों खलायना नायो sar tini to or to youth ni mas gathering fia or youth chimi dang no o jagawo जों नरक नुगि माननाय सिनि बेनार रखबो जों अ जगावो अर्गानाइज बाय youth फियाबा अ जगावो youth नि बरनो बिसि बांनाय तामुखे अ जगा बुबाग्रा जेतु फाइ दङ ताइसिनि जे चबा बासिनि जे दिमान आबो तो काइसा आबं खाग्रा तेप्रान आ जगावो जों सिक्लारनि संखानो बिसि बांनाय फियाबा खागोनां सिनि गोबां बोरि रक गोबां सिनि अक्रा रक बरबो सिक्लारनो तेबो सुबाना बागै बरबो फाइ दङ आबनि बागै अबो जों एक कथायो जों साना थांगावबो जतनिन चबा फियाबा जों सिक्लार टेक्सा बांनायता आमाहाय sar pai thangni digin thalaisine busuk te oro dine mandai busuk te bawro फाइन हानै target जिनि टार्गेट तो जों सब समय 50,000 1 लाख खलायो फियाबा
जों दिनै अ जायगा 25,000 जों टार्गेट खालायो खिन्थु अ जायगा आं साइमनो बा नर बन्दकनाय 25,000 बथाग्लाक अ जायगायाव जों दिनै यहाँ पनो 50,000 जों सिक्लार कुथुमनाय 50,000 बोरै बकिसे खबजानाय अक्रार बकिसे खबजानाय आबन बागिसिन एस्पेक्ट जों अर 50,000 जों सिक्लार गेदारिं नाय हामबाय सार गे खोनामा खोना खापाङे दाहौताय बुहुक सं अर ताय स्राबसानि बिसिङनो अर ताय 50,000 एबा 25,000 इसलाय बिसि अर गोबां नोंनानै थाङै दङ बरक ताय स्राबसानि बिसिङनो अर नुगै थानाय आबा हागिरेन रक मानजि दंगि सय ग्रै मोखां टिभि हामबाय